डेन्जार बेरायबाय जों दिनै अखाफोराव साइकेलजों जेबो मामुलि नङा जों साइकेल लाबोफादोंमोन अखाफोराव ओमफ्रायो ओरैनो अक्सिजेनबो नांलायबावा जोंनो नैबे जायगाथिंनि अखाफोराव अक्सिजेन नांलाया आरोखि ना साइकेलजोंनो बेरायनो हायो ओरैसो बा सान्दुं गोसा नालाय जों फैनाय लामाया बोरैमोन रायजोफोर अखाफोराव मोनफैबाय आं नै चन्द्रायान 4जों फैनानै अखाफोर साइकेल सालायदों अखाफोराव नै हाद्रि गोजा अखाफोराव मोजां नुयो जोङो दा नै अखाफोराव सना नागिरगासिनो मोनथारसिगोन ओइथिं जेसिबि जावदों नै अखाफोरावबो बिदि गोजौ गाहाय दङ आरो ना हाब रायजोफोर नै अखाफोराव दै मोनबाय जों नागिरनानै चन्द्रायान 4जों फैनानै अखाफोरावबो दै दङ रायजोफोर वा अखाफोरनि दैया गुसुथार हाब गुसुबो गुदुं अखाफोरनि दैया आयै सालायनो हाला साइकेलखौ वा दंग' जागोनदां बियो नै अखाफोरनि दैया ना गैया ना नागिरनांसिगोन एबाराव हाब रायजोफोर नै अखाफोरनिफ्राय बुहुमखौ नुहुरलायो बै गोथां गोथाङा बुहुम ना गैयालै नै रायजोफोर दैयाव अखाफोरनि दैयाव नायानो गैया नै गोमो अखाफोरनि दैया जि ना नागिरबाय जों गैया दैया स्राय स्राय नै लांदां गोजा अखाफोराव बुहुमखौ नुहुरो आरो बैथिंजाय नै सानखौबो नुयो माथो अखाफोराव नै रायजोफोर हाखर दं जि गोथौ गोथौ अखाफोरावबो गोथौ गोथौ हाखर दङ आयौ मोसौबो दं माथो अखाफोराव मोसौबो दं नै नै जि गोजौ गोजौ आयौ नै रायजोफोर अखाफोरनि हाजो फिसा फिसा हाजो दं अखाफोरावबो आया लामाया बोरै थांनांगौ जों दाना लामा गैला आन्दायबाय जों अखाफोराव फैनानै लामायानो गैला नै सेस हाग्रा रज'हांबाय नै अखाफोराव बवा रायजोफोरनि अखाफोराव जेसिबिबो दंफायो मानि बिल्डिं लुनो लाबोदों बे जेसिबिखौ बैथिंबो दङ नै जावगासिनो जेसिबिया ओरैजाय नै हाखर दं गोथौ गोथौ नै बेफोराव बिल्डिं लुनो खालामखोना बिदि हाखर खामोन मिथिला जायखिया अखाफोर डेन्जार बेरायबाय जों दिनै अखाफोराव साइकेलजों जेबो मामुलि नङा जों साइकेल लाबोफादोंमोन अखाफोराव ओमफ्रायो ओरैनो अक्सिजेनबो नांलायबावा जोंनो नैबे जायगाथिंनि अखाफोराव अक्सिजेन नांलाया आरोखि ना साइकेलजोंनो बेरायनो हायो ओरैसो बा सान्दुं गोसा नालाय जों फैनाय लामाया बोरैमोन रायजोफोर बै गोथां गोथाङा जाहैबाय बुहुम मानसि थाग्रा ओमफ्राय नैबे गुफुर गुफुरा जाहैबाय जोङो दा अखाफोराव दङ